मैथास्रि आब' ओइ मैथास्रि आब' न'आवलाय रावबो गैया ना माइलै मैथास्रि आब' जायदम नानि इये मा मानसि गैयालै रावबो इयो माथो दरजायाबो थाला मारिनायसो थै जायदमखौ गोसोखांनानै नायनो फैबाय अबाव थांखो आंलाय माथो दहाय फन खालामखादोंमोन फैगोन होननानै माबा गैया बिसोरा रावबो आमाय अबाव थांजोबखोलैहा दाबले आरो दहायलाय आं नोंखौ फन खालामनानै खिन्था हरखादोंमोनलै आं थांगासिनो होननानै मा नोङो खिन्थायाखैमोन नामा माबा आमाय खिन्थानो होननानै फैदोंमोन आङो ओमफ्राय आं बिसोरखौ लामायावसो लोगो मोनदों बिसोरो माने गुवाहाटियाव थांनो ओंखारखाबाय नालाय गुवाहाटियावसो थांदों नामा बिसोरलाय ओमफ्राय दानो फैथ'आनो 20 दिनसोनि उनावसो फैगोननो नानि फिसाखौ गोसोखांनायखाय नायनो फैदोंमोन ना आङो ओरैनो खबर लानो फैबाय माबा उनाव फैनो हागोन दे नोङो आमाय बिसोरो गुवाहाटिनिफ्राय फैबाथाय दे नोङो आंनो खिन्थाहर दे नानि आं खिन्थाहरनांगौ औ बिसोर गुवाहाटिनिफ्राय फैबाथाय आंखौ खिन्थाहरबानो जाबाय फैबाय होननानै होमबानिया आं नायनो फैगोन औ दे जागोन दे आमाय जागोन थांसै होनबा आङो दे थां आमाय सोरबाया गथ' फिसिनो लाबोदों सोरबायासो मानो गोसोखांबाय थायो बेयालाय मा सोमोन्दो दङ बे गथ'जों मानो फैबाय थायो दे गावनि जाथि बंस'आवलाय रावबो गथ' गोरलै गैया नामाय जायदमखौनो एथ'रा गोजाननिफ्राय नायनो फैबाय थायोदि ना मतलबानो बेलेगलै गिनायसो मोनोलै आजिखालि आंबो रावखौबो फोथायनो हामारालै आंबो बिनि नाम्बारखौ लाखिबाय थानो हाया ब्लकसो खालामना दोननांगोन आंखौसो डिस्टार्ब हरबाय थागोन अबावबा र' न'आव थांनानै ब्लक खालामहैनोसै आं नखा मानसिफोरनि नाम्बारफोरखौ लाखिनानै जेबो लाब गैया मदरगि आंखौ गस्लाया समायदोंना मालाय जमुना नोंनियासो गस्लाया मोजांथार माथो समायदों थर' नंमारगौ दे जमुना गस्लाया नोंखौ समायसोदों अबाव बायहैनायलै गस्लाखौलाय आइया हाथायनिफ्राय बायना लाबोदों बा नोंसायासो लाबोदों बायना माथो गदायबाबो अनोलै नोंखौ अनो थर' ओमफ्राय बिसोर सानैबो लाबोदों नामा नोंनि गदाय फंबाय आरो बिनानावनोबो लाबोआखै बिसोरनो आंनोल' लाबोदों नोंनोल' लाबोदों बा निजेनि फिसाफोरनो लाबोनो गारै नोंनोसो लाबोदों गदाय फिसाजोनोसो आयु एथ'ग्रा अनखायो नोंसा आइखौसो आं गदायबाबो अननाय खोनाबाय दे नङाबाथ' बेलेग गदायफोरखौ मा खोनायो सोरबा सोरबिथ' ओंखामखौनो होआनो संनानै गासैबो मानसिनि गोसोआ एखे जाजोबालै मदरगि जमुना आं मोनसे बाथ्रा बुंनि गदाया जेब्लाबो गदायनोखा मालाबाबो असे बिमा बायदि जानो हाया बर' प्लास गासैबो बिमा गदाया बेफोरबायदि नंजोबा जों आइयानो आंखौ बेसेबा अनखायो आंबो फार्स्ट टाइमाव आफाखौ लाबोनायाव जाबायसि रागा जोंदोंमोन बेनिफ्राय आरो उनाव आङो अननाय मोननानै दा रागा जोंला मोजांसो मोनो बिमा असे बायसानो अनथारो आंखौ बर' प्लास नोङो मालाबा जोंनाव थांनाय नायनाय बे अननायालाय थाबाय थागोन नालाय जमुना जेमानबाबो गदाय नालाय दाथ' आरो गावनि असे फिसाला फिसाजोफोराबो थाफैबाय आंनि आइया अनबायानो थागोन आं मिथिगौ आइया गासैखौबो समान अनो आंखौबो असे बायसि अनोथ' बर' प्लास नङालै आंनिबा माने उनालागि नोंखौ अनहैया जानोबो हानाय माथो गेरेन्टि असे नङा नालाय जमुना बर' प्लास लोगोआ थिग बाथ्राखौनो बुंमारदों गदाया जेब्लाबो गदायखा असेया जेब्लाबो असेखा नोंसोर जोंहानि आइखौ गोरोन्थि बुजिदों आइया बेफोरबायदि नङा दे थांसै आं खोबसो लाजि मोनसोदों नायबाय थानाय उनाव नोंखौ अनगोन ना अना औलै न' लोगो आंनिबा दा अनखादोंसो खोना अनखादोंआनोथ' खोना बांद्राय माथो बा गावनि असेफोरनो असे फिसाजो फिसालाफोरनो गस्ला लाबोलायाखै गदायनोसो लाबोदों ओरैनो देखायफ्लादों आरो बेनोथ'लै बिदिनोथ' मदरगि बिदिनोमोन नङाबा आरो बे गुमा कफिखौ नुवाखै माथो बे साननैसोआ जोंफोरखौ इदावनो फैयाखै माथो हारामिया औलै गुन्दा साइसो नुखायो आं मानसिखौनो औलै आंबो बे मोस्रोम बाजिखौ आं ओरैबायदि रागा जोंनो ओंखारबाय दङना आंनि 100 फैसाखौ मानो होनांगौ अनारिनो मानो होनांगौ ओरैनो मोनगारगारबायना जेबो खामानि मावा दाङानो
ना सायनायनि आङो ना खर' हैदोंआनो ओरैनोथ' सायना होआखैना ओरैनो ना खर' मोनजादों नामा एसेबां गिदिर ना खर' साला भिखारिनि जातफोरनो मानो होनांगौ नायनाय गावगायनानो 100 थांलाबायना ओरैनो बे थास' मोखां मोना मानो ओंखाराखै मैयाबो ओंखाराखै दिनैबो ओंखाराखै आं आरो नेबाय दङमोन ना आङो उन्दुनाय टाइमावसो थांखो बिसोरो बै फैबाय थानाया बेदाव नङाथ' नंमारगौ फैग्रोथों र' हाय बेदाव सनियासो माथो अबाव थांनो नागिरदों आङो ओरैनो थाबायदों र' हारसिं थास' मोखाङालाय थास' मोखाङा मालाय गारि सालायनो थांदों नंगौ नामा औ बेदाव गाज्रि मोनाबा नोंनि नाम्बारखौ हरनो हागोन ना आंनो जागोन दे माखौ गाज्रि मोनलाबायनो लानो हागोन दे गाज्रि मोननोबोथ' हानायना सोरबा गाज्रिबो मोनो बेनिखायनो बुंबाय आरो मोनालै आं गाज्रि हरदो होमबालाय नाम्बारखौ दे ला दे बुंदो 3939 3939 जाबाय दे आरो 45678 45678 ओमफ्राय 98 जाबाय दे थेंक इउ स' माच बेदाव नाम्बारखौ होनायनि थाखाय वेलकाम दायो आं नोंनो वाट्सएपआव मेसेज हरगोन नोङो गाज्रि मोनगोन नामा हरबानो जाबाय जागोन दे अब्लालाय आं दायो हरगोन दे होमबालाय थाथ'ना आङो थांना फैनि र' औ दे माय गड बेदावा आंनो नाम्बार होदों आंलाय होनाय नङासो सानदोंमोन स' किउट आइ लाइक इउ बेदाव आइ लाइक इउ मासे मोजां मार नोङो आबा राहुल फैना आबा मायै मा फैसा दिहुननो थांनाया मोनबायना फैसाया मोनदोंना मोनाखै मोनबाय आबा बेखौनोथ' आं नोंनो होनो थाखाय लिंहरदों आरो आयै नंमारगौना नंमारा लाबो हर फैसाया हरदो हरगोन दहाय हरगोन आबा लाबो ने मोजाङै सानना ला 3 लाख दंना गैया मोजाङै साननाय आबा जागोन दे जागोन सानना लागोन आं मोजाङै हर आयै 3 लाख दंमारना गैमारा दङहाय 3 लाख दङ बेनिफ्रायथ' आं नोंखौ सानना लानो होदोंना साननाय खेबसेबाव सानबाव ओमफ्राय मा आयै आंनो थाइसेबो होला होमबा नोंनो माथो मबाइल नांगौनो मबाइलखौनो बायना होनोसै मबाइलथ' नांगौ थेवब्लाबो फैसाबो नांबावगौमोन आयै र' नोंनोबो उनाव होगोन आङो नोंनोबो 3 लाखआनो होगोन आं दा गैथ'आ आबा दा आदायानो लाग्रोथों दे बिजनेस मावग्रोथों आदाया खालमानसे हाबा खालामनांगौ ना उनाव नोंनोबो होगोन दे आं आबा ओरैनोबाबो बोसोरथामनि उनाव 10 लाख मोनगोन आंहा फिक्स खालामनाय दंखायोलै फैसानि जेबो टेनसन गैया आबा ओमफ्राय नोंनोबो बोसोरथाम बोसोरब्रैनि उनाव हाबा खालामना होनोसै बिहामजो मोजां नायनानै दालिम बिहामजो बायसि जागोन दे आयै जागोन दे आबा नोंबो आरो बिजनेस मावदो आरो ना ओमफ्राय मा बिजनेस मावगोन नोङो आबा बेखौनोथ' आयै फैसाखौथ' नोङो होबाय र' मा मावनाया मोजां जायो नायनोसै दे जिलेले फैसा 3 लाखखौ आइया आंनो होमारबायलै आइया मा एसे मोजां लाइमोननो खिन्थाहैनोसै खम खुसि जाखागोन बे लाइमोना आयै आङो फैसाखौ सानहैनि र' 3 लाख दंमारना गैमारा दङहाय दंनायालाय थां थेवब्लाबो खेबसे सानहैबाव औ आइलै आंनोबो होमारगोन ना नोङो 3 लाख होगोनहाय आबा होगोन होलाया जायो आरो होआबा खिन्थु आयै आं खावनानैबाबो लागोन दै जाम्बा मा खोथा बुङो नोंलाय होलाया थायो आरो नोंसा आदानो होदोंबालाय नोंनोबो होगोन आरो आंथ' सानैखौबो समान अनखायोना नाथाय एसेबां बोसोरथाम लागि नेबावनांगोन आं आयै नोंनोलाय दानो मानो एसेबां 3 लाख मानि फैसा नांगौ जाखो दा नोंसा आदाया देरबाय हाबा खालामनो जाबाय बिनिखायनो बिनो होग्रोबाय आरो नोंनोबो होगोन ना नोंना दानो हाबा खालामनो जाथ'वाखैना नोङो बैसो जाथ'वाखै माबा आयै आंनो 4 लाख नांगोन दै 4 लाख नोंनोलाय मानो 4 लाख मानि होनो 3 लाख होगोन आरो आंनो नाङा नामा बेमार जाबाय बायबा मा जागोन नोंसोरनाथ' फैसायानो गैखाया नायनो हागोन नोंसोर आंखौ बुरिबा नायनो हागोन औ हालाया थायो आरो आयै हागोनब्रा थेवब्लाबोथ' जेबो गेरेन्टि गैयाना खामायगोनब्रा आयै जोंफोरो जोबोद बुरजा फैसा खामायगोन नोंसोरो बिजनेस मावनो फैसा होग्रोना उनाव नायबानो जाबाय दे खामायनो हाबाथ' मोजाङानो देनाय बिहामजोखौ साननैमानि जाबाय फन खालामाखै आं रायज्लायहैनि र' औ आयै दालिम बाजैया मा एसे मोजां मार न' मा एसे गियानि मार
आंनोबो देनाङो दालिम बाजि बायसिसो नायना लाबोदै नोङो आयै जागोन दे आबा जागोन नोंसो आयालाय अबाव गाज्रि सिख्ला नायनो होनो मोजांखौनो नायना होखागोन ना औ आयै औ आदाया लाबोआबाथ' आंनो लाबोगोन दालिम बाजिखौ आं नोंनि रुफालि नों आंनि मुसुखा हे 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 आं नोंनिखा आहा गोथाव मोदोमसोबाय बेदरा जाग्रायाबो सानैल' बुरजा भागाव गोलैखागोन खाना खट खाना तो हो गया मेरा जाबाय मोनबाय दिनै बुरजासो माने ओंखाम जागोन आं शायद मेरा राहुल डार्लिंग का फोन है हेलो लाइमोन आंनि सना रुपा हिरा आं दिनै जोबोद खुसि सना आयु मानो एसेबां खुसि नोङो सना दिनै सना लाइमोन आंनि आइया 3 लाख फैसाखौ होबाय आंनो दिनै मा नों आंखौ फालतुसो खालामबाय दङ खोना न' हामारबाय औलै सना होबाय बे दानो मोननाय नोंनि कसम आयु इहु जों सानैया मोनलायसिगोन लाइमोन बारा दिन गैला औ सना औ जोंफोर सानैया मोनलायमारसिगोन माला होनाय फैसाखौ माला होखो नै दानि बावैसो एसे सिगां होदोंमोन आं जोबोद मोजां मोनबाय सना आं खुसि मोनसोबाय मानो होनबा आं नोंखौ मोनसिगोन जोंफोर सानैया हाबा जानो मोनसिगोन जोंफोर सानैया ज' थाबानो मोनसिगोन औ सना नोंखौ मागोआवनो लाबोथारनोसै जागोन दे सना ओमफ्राय दालाय मा खालामदों सना फैसा सानगासिनोमोन आं नै दानिसो सानखांबाय 3 लाख दंथारोना औ दङ मोजाङै दोन दे फैसाखौ सना अबावबा गोमागोन औ मोजाङैनो दोनगोन सना गोमाया आंनि आलमारियाव सोना दोनगोनब्रा साबि दंखायो जेबो टेनसन गैया ताला मारिना दोनगोन सोर सिखावा खावनो हागोनलै हाया रावबो थेवब्लाबो एसे गिनाय मोनो दे मोजाङै दोन ताला मारिना औ जागोन दे सना नोंलाय माथो खालामदों आङो ना बेदर एवगासिनोमोन मोनबाय दा आं दिनै उदै बुंजासे ओंखाम जागोन गोरनायालागै जागोन मानो होनबा आं दिनै जोबोद खुसिखा जा सना जा उदै बुंजासे जा औ सना नों आंनि खाथियाव थानायबा नोंनो दौना होगौमोन आं बारा दिन गैला दे दौनो मोनसिगोन औ सना नोंबो आंनो दौगोन ना औ सनानोनो दौवा जायो सोरबा ओमफ्राय मा फैसा 3 लाख दंमारना गैबारा सानखांबायबा ग्रोब 3 लाख दंखायो थाइसेबो बाराबो गैया खमबो गैया दे आलमारियाव मोजाङै साबि मारिना दोनबानो जाबाय औ सना मोनबाय जानसै दे होमबालाय र' खुरनि र' दे होमबा सना दोनथ'नोसै नै बुरिया उखैलायबाय जोंहा बिमानिखौनो बुरैनो माथो होनबा रागा जोंबा दे बांद्राय रागा जोंबाय थानाङा जागोन दे सना दे अब्लालाय दायो हरगोन ना औ दे सना गोसोखौ स्रां मोनलायबायलै दिनै टेनसनानो गैला आंना दिनै थेंक इउ स' माच थेंक इउ स' माच नोङो मोजां मारलै नोङो दा लाइमोनखौ गनायबाबो गनायाबाबो न'आव लाबनो होबाबो होआबाबो आंहा जेबो टेनसन गैला आंहा साननैसो थानानै गुवाहाटियाव खारखानोसै बिजनेस खालामनोसै आंहा गुवाहाटियाव माथो सानदों नोंसालाखौ नोंसालाया आब्रा नंला आयै नै दालिम हायथुगालिया फन हरलायबाय खोना रिसिभ खालाम आं मुदखौनो गाज्रि खालामना होयो बे सासे मानसियाबो दरखार नांदों रिसिभ खालामनो दाथ' आं नोंखौ बारा ओरै केयार खालामखाला बे साननैसोल'सो खेबसे खेबनै रिसिभ खालामगोन आं नाथाय सिगांनि बायदि नोंखौ केयार खालामबाय थाला आङो मानो होनबा आङो फैसा 3 लाखखौ मोनग'बाय जेबो टेनसन गैला आंनिया माइ लाइफ माइ चइस रावबो बादा होनो हाया आंखौ बे दालिमखौथ' आङो बे दालिमा गावखौनो गाव मा सानना लायो जेनेबा आं बेखौ गोसथोमारो बेखौ आं हाबा खालाममारगोन नो वे दालिम I hate you I love लाइमोन फैसाखौ मोनग'बाय जेबो टेनसन गैला टेनसन फ्रि नो टेनसन फैसा गैया थाखा गैया थांना थाना जेबो लाब गैया आंनो मबाइल गंसे नांगौ आंनिया गाज्रि जाबाय आं दा अबाव फैसा मोननो बिमायाबो होला बिदाबो बिफायाबो होला फैसा गैया थाखा गैया थांना थाना जेबो लाब गैमारलालै नोङो लापथि जिखिजाया आंनो
खालामनांगौ थैनोथ' हाया आं सुइसाइड खालामनो हानाय नङा आङो दा आङो अबाव फैसा मोननोब्रा फेसबुक इन्सटाग्राम वाट्सएप इउटुब नाया बेसेबा गोबाव जाबाय आं हाला आं फाग्लि दखौ मोनबाय आंनो मबाइल नांथारगौ मा खालामनाया मोजां जामारगोन आङो अबाव मोनमारगोन आं नङाबा सोरनियावबाफोर फैसा दाहारखौनो बिनो थांसिगोन नालाय आं दा सोर होगोन फैसा दाहारखौबो भिखारि गोजा गासैबो दा अबाव मोननो बिबारि असयफनियाव बिहैनि र' बावनासो दंमोन आङो आं माने मोजां जाफ्लागोन मोजाङै रायज्लायफ्लागोन आं बेजों आं ओरैबायदि बिगोन दा बियो आंनो होनांगौ जाखागोन बे बिबारि असयफनियावनो बिहैनोसै आं सालो बिबारी असभ्य के फेसे को हम दाहार बिने के लिए जाता है जुदि बियो असभ्य बिबारिया आंनो फैसा दाहार होआ ना नायबाय था लाफाथि एक्ट्रेस नोङो एथ'ग्राब रागा जोंनाङा नोङो बिबारिनाव गोदै बुंफ्लांनासो बिनांगोन आइडिया दङब्रा आंनियावबो आंहा थगायनानै बिगोन मबाइल बायगोन होननानै बिया आइडिया दंसैलै आंनियाव ओरैनो आंनि नामा लाफाथि लाहारि नङाथ' थुदो दानिया लाफाथि लाहारि दानियाबा बिबारि असभ्यनियाव फैसा दाहार बिनोसै साला बिबारि गुन्दिबारियाव दोनथ्रा नोंखौ आङो हगारना होबाय नोङो हगारना होनाय लोगो लोगो सिथ्लायावसो फैबाय आंजोंनो थाफानो नागिरबाय थायो दोनथ्रा आदार जाबावनो हा उखैबावदों ना उखैयाखै उखैथ'वाखै खोनादों न' दहायल'सो जादों दासो 1 घन्टाफोरल'सो जाबाय खोना होथ'ला दे दानो सासेखौबो खबर लाथ'वाखै र' मोजां जाबायना जायाखैथाय दिनै इसोर फोजोंसारा थाब हामदे सिगांथ' लोमजानायखौनो खोनायामोन माथो जाय मानसिया लोमजाथारा बे मानसिया लोमजाबाथाय बेसेबा गोसा लोमजाखायोनो बेनिखायनो गिबाय दङ आङो एथ'ग्रा मोजाङै जोंहानाव आलासि जानो फैनो नागिरबाय लोमजानासो होबाय बिबारि असभ्य बेफोरबायदिसो गाबज्रिनो लुगैयो आं अमा आदार होदों नामा बिबारि आगै लाफाथि मा आं फैनायखाय आंखौ गाज्रि मोनदों नामा नोङो बिबारि आगै गाज्रि मोनदोंबालाय होमबालाय थांफिनोसै दे मोनाखै दे माखौ गाज्रि मोननो इहुइना आं जिरायनो थाखाय सियार लाबोनि र' सियार नांलाया दे नै फाखायावनो जिरायनो हागौ माथो नोंसानाथ' मालाय सिथ्ला मानि फाखा फाखायावनो जिरायनोसै आरो नोंबो जिरायदोब्रा फाखायावनो हा माथो जागोनखाय बिबारि आगै सिगांफोर जा जाबाय जालांबाय आरोना बेफोरखौ बावलांजोबदो आंबो बावलांजोबबाय आंबो बावलांजोबबाय गासैखौबो बिदिनो जानांगौ नोंलाय मानसियानो मोजांखा बुजिनो रोंखागौ मानसिनि जिउ दिनै दं गाबोन गैया माथो बे साननाय जिउखौ लानानैनो माखौथ' एसेबां नांज्लाय खमज्लाय खालामबाय थानो नों मिन्थिगौ ना बिबारि आगै आं दा मिनिबाय दं नाथाय आंनि गोसो सिङाव बेसेबा दुखु जाना दं आंसो मिन्थिगौ थेवब्लाबो आं दुखुखौ दिन्थियाखै सासेल' बिनानाव बिबो थांना थागोन कि थाला जेबो गेरेन्टियानो गैया बिबारि आगै मा लाफाथियाबो नों बेफोरखौ मा होनना बुंदों मा सासेल' बिनानाव माबाफोर जादों नामा पुचुकु आगैया जादों जोबोद गिदिर बेमार जादों नों मिन्थिगौ ना बिबारि आगै नाथाय रावनोबो खिन्थायाखै आं नोंनोसो खिन्थाबाय आं बेसे दुखुआव दं बेसे टेनसनाव दं आंसो मिन्थिगौ थेवब्लाबो आं ओरैनो मिनिफ्लादों दुखुआवनो मिनिनो ओंखारदों आं मा जादों आगैया केन्सार मा केन्सार जादों पुचुकु आगैया
मोनदोंलै बिबारि आगै पुचुकु आगैया केन्सार बेमार जादों केन्सार नाथाय रावबो मोनथियाखै आंनि नायल' जायल' सासेल' बिनानाव दङमोन बेबो थांना थानाय नंला खोना आइ आरो आफाया फैसा दाहार नागिरफिनगासिनो नाथाय फैसा दाहारखौनो मोनाखै मोनदोंबाबो इसेल' मोनदों आइयाथ' टेनसनावनो दुखुआवनो ओंखामखौनो जाया हामलाय लांबाय आरो आफायाबो ओंखामखौनो जानो नागिरा बेनिखायनो हागौबा नोंबो एसे हेल्प खालामलै बिबारि आगै नोंनियावथ' फैसा दंसोयो खोना हरदोब्रा आंनि आगैनि जिउनि थाखाय बारा नांलाया दे 30,000सो मोनबाबो जागोन बिबारि आगै दे होमबा जागोन दे Thank you so much बिबारि आगै बिबारि बेहेनसि thank you आं मोनथिखागौमोन नोङो आंनो फैसा दाहार हरगोन होननानै नोङो जेबो टेनसन लानाङा दे माबा फैसा मोनबा हरफिनगोन दे दिहुनना हरफिनगोन नोंनो फार्स्ट होगोन दिहुनना दे जागोन दे माखौथ' खुलुमलायदों लाफाथि आब' हामा नंगौ मानो हामासि नोङो आंनि पुचुकु आगैनि जिउखौ बासायनो थाखाय फैसा 30,000 होनो ओंखारलायदों नोंनि अनगालाय सोर अनबावनो जोंफोरखौ सोर नायबावनो नोङो भगबानसो जोंफोरनि थाखाय भगबान रावनिबो थाखाय नङाबाबो आंनि थाखाय भगबान नोङो इसोर आरो आल्लाहबो बिदि होननानै आंखौ खुलुमबाय थानोसै आरो नोङो आब' औ नोंखौ दा आङो खुलुमनोल' लुबैबाय थादों मानो होनबा नोङो एसेबां अनसुलि नाङालै लाफाथि आब' बेफोरबायदि खुलुमबाय थानाङा हामा आं बोरैबा मोनो जिखिजाया पुचुकु आगैया मोजां जाबानो जाबाय आंखौ खुलुमस्लायस्लाय थां बाथौआ खुलुमै थां नङा नोंबो भगबान बायसि नालाय बेनिखायनो आरो माबा बिबारि आगै नाथाय नोङो रावनोबो खिन्थानाङा दे गामियावबो रावनोबो खिन्थानांखाना रावनोबो माने लुदुमि मोननोबो खिन्थानाङा पुचुकु आगैया दि केन्सार बेमार जादों होननानै जागोन दे आइमोननियावबो जेबो सोंनाङा दे आफानियावबो पुचुकु आगैनो जोंफोर खिन्थायाखै बियो दि केन्सार बेमार जादों होननानै जागोन दे आब' खिन्थाया रावनोबो